हेल' लोगोफोर, आं दिनै मोनथाम गोदान सायारि नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था, ओमफ्राय अबे मोनसे सायारिखौ बांसिन मोजां मोनो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय भिडिअखौ लाइक खालामनो थाखाय दाबाव। थौदो बिदिब्ला दिनैनि सायारिफोरखौ खोनासंसै। आङो नोंखौबो फोथायो आरो सानसे थैगोन बेखौबो फोथायो। दा नायनोसै अबे मोनसेखौ फार्स्टआव मोनग्रोनाय जायो। सम थानायावनो गावनि आंगोखौ अननो सोलों, मानोना जों रावबो मिन्थिया सोरनि जिउआ मालानि समाव मा जालांगोन। गाबोननो आंबो गैया जानो हागौ। गोदो बियो बुङोमोन आंखौ, आंहा नोंनि थाखाय अनेक सम दं, नाथाय दायो The person you are calling is currently busy. Please call again later. आप जिस व्यक्ति से संपर्क करना चाहते हैं वो अभी व्यस्त